हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय जानांगौ। नाथाय बे मिउजिक भिडिअखौ माब्ला आरो बबे चेनेलाव नुगोन बेखौ मोनथिथ'वाखै आरोना। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसेनो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों नोंनि अनगा। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामदों बर'निनो सासे जौगाफुनाय एक्टर बिबेक गयारी आरो पपुलार एसामिस एक्ट्रेस आलिस्मिता गोस्वामी। बे मिउजिक भिडिअ प्रडिउस खालामदों प्रिति थापा सस। बे मिउजिक भिडिअआव डाइरेक्टेड स्ट'री आरो स्क्रिन प्ले होदों शिddharth बर'। बे मिउजिक भिडिअआव करिय'ग्राफ खालामदों राज सिंह राजपुत। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों लोगोसेनो मिउजिक लिरिक्स होदों मिल्टन बसुमतारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा क्लाब नर्थ इस्ट स्टुडिअ प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो नुनो मोनसिगोन। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ 7 मेनि गेजेरावनो नोंथांमोनहा नुनो मोनगोन। लोगोफोर, नोंथांमोनहा आपडेटखौ मोनना नायनो जुदि जोबोरैनो एक्साइटेड जाखाबायब्ला दान्दिसे नेथ'दो। बेजों लोगोसे दिनैनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। उननि आपडेटआव लोगो मोनफिनगोन। थेंक इउ।